खुलुमबाय दिनै 10 एप्रिल 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि फालांगियाव मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। बृष राशि आयेनारि आयदाफोराव रेहाय मोनगोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मिथुन राशि नोंथाङा आजै आजौनि सम्पथियाव जिउ राहायारि मुलाम्फा आरो मोनथाय मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। कर्कट राशि बे साना मोजां मोनज्लायनाय सोमोन्दोनि थाखाय जुदा जानायनि मोनसे सान। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। सिंह राशि नोंथाङा नखरारि जिउआव नोंथांनि पार्टनारफोरखौ मोनफुंनायाव जाफुंसार जागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कन्या राशि फालांगियाव जौगागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि गावनि लोगोदिनि आखुखौ लानानै दुखु मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि समाजारि मान सन्मान आरो खामायनाया बांगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। धनु राशि फालांगि फेहेरनाय आरो मुलाम्फा गोनां सोमोन्दोफोर गायसनगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मकर राशि नोंथाङा राजखान्थियारि खामानिफोराव मुखुब जानो हागौ। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि गोरोन्थिनि फिनजाथायखौ सहायनो गोनां जानो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मीन राशि गावनि सावस्रिखौ जोथोन ला। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै गोजोन्थों।